हेलो लोगोफोर कभार भिडिअ बानायनो नागिरदों आब' जुरिमोनहा नोंथांमोना नायलांबाय था दायो थांगासिनो माने गोदान मोनसे लकेसन लादों आरो माने जि जायगायाव मोसादोंमोन बेखौ गारनानै दायो गोदान लकेसनाव थांगासिनो दं दे लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय अब्लानिया बुजिगोन नै बेनो आरो लकेसना जा मोजां आरो ओमफ्राय मा होनगोन फुख्रि गेजेराव दं आरो बे जायगायाव लागोन आरो मोसानायखौ नोंथांमोना नायजोबदो अब्लानिया बुजिगोन दायो थांगासिनो không thầm đây. Ăn khoai cho. Nè khăn có mấy nữa. Nè lên phải để. Thì phải. Đây. नै लोगोफोर जायगाया बेनोमोन आरो ओरैबायदि मोजां नाङो दैखर गेजेराव जे माने बिदि जायगा दं आरो फारफ्रोमथिंबो माने दैखर आरो बियो ओमफ्राय बेयाव ओरैबायदि मोजां मोनसे प्लेस दं आरो बेयाव माने शुटिं खालामथावना आरो दा बेयाव लागासिनो दं आरो जोङो bro आङो मोगथावबो जाखाया आरो नोंथांमोना बुधबारावल'सो नायदो आङो बेलेग हाया आरो माने इसोराबो आंजों माने सम मोनानो बेखायनो बुधबारावल'सो हायो नोंथांमोना फैनानै आंजों नायजानो हागोन Okay.